हेलो फ्रेंड्स बड' निउस इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ दिनै 15 आगस्ट हादोरनि 75थि उदांस्रि सान। क'क्राझारावबो जिल्ला खुंथायनि बानजायनायाव फालिदों 75थि उदांस्रि सानखौ। हादोरनि गासै 75थि उदांस्रि सान 15 आगस्टखौ दिनै भारतनि गुबुन गुबुन रायजोआव फालिनायजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो महकुमा खुंथायफोरा रंगिना संगिना हाबाफारिजों फालिदों। भारत हादरनि उदांस्रि सान 15 आगस्टखौ क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव क'भिड-19 प्रट'कलखौ मानिनानै फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव मुंख्लंफोरनो मान बावनाय आरो माहारियारि मोनथाम गाबनि फिरफिलाखौ बिरहोयो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि एम.एन. दाहाल, एस.पि. प्राटेक भिजय दुबे, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि शान्तनु गुदमारे आरो जायगानि एम.एल.ए. लरेन्स इस्लारिजों लोगोसे बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि आरो क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। सनानि मेडेल देरहासारनाय बर' आइजो नजलत बर'खौ दुंब्रुदै बरायदों। उदालगुरि जिल्लानि फकतपारा गामिनि सेनियर एथलेटिक्स सनानि बिमा आइजो नजलत बर'खौ जोनोम हादोरसा आसामाव सफैनाय लोगो लोगोनो रङिया रेल स्टेशननिफ्राय दुंब्रुदै बरायना न'सिम लाबोयो। कलायगाव, फकतपारा आरो मोदैबारि दखरा फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा बिथां नजलत बर'खौ आर'नाइ बिबारनि थफ्लाजों बरायो आरो गोजोन हामलायबावो। सनानि बिमा आइजो नजलत बर'खौ दुंब्रुदै बरायदों। मख'जायोदि बिथां नजलत बर'आ नेपाल हादराव खुंनाय खारनाय गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै बाहागो लादोंमोन आरो 100 आरो 200 मिटार खारनायाव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। बेराफारसे बिटिआर सोरखारनि गेलेमु बिफाननिफ्राय बिथां नजलत बर'नि देरहासारनायखौ गनायथिना 2 लाख रां बान्था महरै फोसावदों। गेलेमु बिफाननि एम दावबायसा बर' बिथाङा। दिनै 75थि भारतनि उदांस्रि सान। बेरेफुंजानो हारिमायारि फिरफिलानि सोलायै बिरबाय बिजेपिनि फिरफिला। दिनै 75थि भारतनि उदांस्रि सान। हादोर नाङैनो दिनै 75थि उदांस्रि सान फालिनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेरेफुंजानो हारिमायारि फिरफिलानि सोलायै बिरबाय बिजेपिनि फिरफिलाया। दावराव थासारिया सोमजिदों नारायणपुरनि धलपुराव। मख'थावनादि भारत उदांस्रि सानाव बेरेफुंजानो दावराव थासारिया सोमजिनानै थांदों नारायणपुरनि धलपुराव। धलपुर जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फुङावनो फिरफिला बिरहोनाय नुनो मोन्दों बिजेपिनि फिरफिलाखौ। उदांस्रि सानावनो माहारियारि फिरफिलानि सोलायै बिजेपिनि माखासे मददगिरिफोरा बिजेपिनि फिरफिलाखौसो बिरहोनायनि उनावनो दावराव जादों ओनसोल नाङैनो। माखासे साननो गोरों लाइमोनफोरा बिजेपिनि मावथिफोरखौ सोंनायजों लोगोसे फिरफिलाखौ बोख्लायनो होनाय जायो। बाक्सानि मुसलपुराव 75थि भारत उदांस्रि सान फालिदों। बाक्सानि मुसलपुरनि बाथौपुरि स्टेडियामाव दिनै कभिड प्रट'कल बायदियै जिल्ला खुंथायनि बानजायनायाव मिरु भाबै हादरनि 75थि भारत उदांस्रि सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुङाव हारिमानि बिफा महात्मा गान्धीनि सावगारियाव आलारि बाथि सावनानै बिबार बावनायनि उनाव उदांस्रि साननि हारिमायारि फिरफिला बिरहोयो जिल्ला बेंगिरि आयुष गार्गआ। उनाव जिल्ला बेंगिरिया बाक्सा पुलिस 24 नं आइ.आर. बेटेलियाननि पेरेडनि हामलायनायखौ नाजावो। हारिमायारि फिरफिला बिरहोनायनि उनाव जिल्ला बेंगिरि आयुष गार्गआ बुङोदि जिल्लायाव मावफुंनाय माखासे गोबां सोरखारि बिथांखिनि सायाव फोरमायो। हाबाफारियाव बरमा बिधान सभानि एम.एल.ए. भुपेन बर', बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा फारि राकेश ब्रह्म, घनश्याम दास, जिल्ला पुलिस नायदिंगिरि राजेश सिंह, एस.एस. मावख'गिरि निजोरा बर'खौ लाफानानै जिल्लानि गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारियाव आसाम पुलिस बेटेलियान जवानफोरनि जोहै दोंसे हारिमायारि अनसाय मेथाइ खननानै दिन्थिनाय जायो। आसाम बिधान सभानि मासिगिरि बिस्वजित दैमारिया उदांस्रि साननि गाहाम हामलायनाय बावहरदों। उदांस्रि साननि आसामनि बयबो सुबुंनो गाहाम हामलायनाय बावहरदों बिस्वजित दैमारिया। गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि लांगोनायाव मावख'आरि महरै 75थि उदांस्रि सान फालिनाय जायो। बे हाबाफारियाव आसामनि सासे राफोद बक्सिं फोरोंगिरि थामहिनबा अलिम्पिक मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हायनि गिबि समनि फोरोंथाय होगिरि मानगोनां मुस्रि पुदुम बर'खौ बरनायनाय जायो। लोगोसे आसाम आयेन आफादनिफ्राय 1 लाख रांनि बान्था महरै चेक होनाय जायो। जोबथा खौराङाव दङ 75थि भारत उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा अलिम्पिक देरहासार जानो हानाय बिथांमोननि थाखाय आखाइ खबदों। भारत हादरनि 75थि उदांस्रि सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रेडफर्टआव फालिनायनि गेजेरजों हादरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनानै टकिअ अलिम्पिकआव देरहासार जानो हानाय बिथांमोननि थाखाय गावनो आखाइ खबनानै मान बावो। गाहाय मन्त्रि बिथाङा बुंथियो जाय बिथांमोना हादरनि मुंखौ गोजौ फारसे लाबोदों बिथांमोननि सन्माननि थाखाय बयबो आखाइ खब होनना।
गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथियोदि एथलेटिक्स बिथिङाव भारत हादरा गोग्गानाय लाबोनो हायो मानोना जाय बिथांमोना बे बिथिङाव भारत हादरनि इयुन जोलैफोरनि थाखाय जाबायदि बिहोमा होनायाव जोबोद गिदिर खामानि मावदों। मख'थावनादि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा रेड फर्टआव भारत उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों टकिअ अलिम्पिकआव देरहासार जानो हानाय बिथांमोनखौ हांख्रायनानै भारत हादरखौ मुंदांखा खालामनो हानाय गासै गेलेगिरि बिथांमोनखौ मान बावो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।